मोनसे बाखनायथाव हाबाफारि सेरेगा फाउन्डेशन सिनियर सेकेन्डारि स्कुल केम्पास रौता सारियालियाव दिनै गोमालांनो हमनाय हाग्रानि मुलि बिफां लाइफांफोरखौ संरैखा खालामनायनि थांखिजों बायदि रोखोमनि मुलि बिफांफोरखौ बुथुमनाय आरो गायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो बेखेवगिरि एबा बिफां गायसनगिरि महरै बाहागो लायो रौता कलेजनि बिबुंगोरा मुस्रि धनुराम बसुमतारी बिथाङा। बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो एनडिएफबीनि बारग' आफादगिरि डक्टर धीरेन्द्र बर' लोगोसे इन्डिजिनियास पिपल वेलफेयार अर्गानाइजेशननि आफादगिरि सचिन्द्र बसुमतारी, रौता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जोंमा ब्रह्म, एडब्स प्रडिउसार कम्पानि प्राइभेट लिमिटेडनि चेयारमेन दशरथ बसुमतारी बिथांमोनहाबो बाहागो लायो। बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामफैनायनि थाखाय हांख्रायजानाय आलासिफोरनिसिम सेरेगा फाउन्डेशननि डिरेक्टर अंगिरा ब्रह्म आरो एडिशनेल डिरेक्टर सोमखोर सरगियारि बिथांमोनहा गोजोननाय फोरमायदों। साबायखर थाबाय जे आंखौ दाख्लै बयनिफ्रायनो सेरेगा फाउन्डेशननिफ्राय फोरमायहरदोंमोन जे हाग्रानि अर्थात जोंनि न' खाथियाव नसुंसेयावनो मोननाय बिफां लाइफांफोरखौ माबोरैहाय दोनथुमनो बा माबोरैहाय बुथुमनानै बेखौ जोङो बाहायनो जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव बेनि बागै आंखौ एसे दिनैनि बे हाबाफारियाव लेंहरनानै बुंहोनो खावलायदोंमोन। दा फैनानै आं जोबोदै गोजोननाय मोनदों जे बाथ्राखौ एसे गावनि गोसोनि बा जों जि मिथिगौ बे मिथिनायखौ जों फोरमायनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बेखौ जि बिथांमोना जि गेदेर थांखि लादों बे थांखिखौ लायोब्ला जोङो बाख्नायथाव जे जों मिथिगौ जे जोंहा गोदोनिफ्रायनो जि समाव बिगियाना जोंनो जोंनि देहानि फाहामथायखौ होआखैमोन बा होनो हायाखैमोन बै समनिफ्रायनो जोंनि सुबुंफ्रा जे हाग्रानि बिफां लाइफां फिथाइ सामथाइफोरखौ जानानै थांनानै थाबोदों आरो बिदिनो गावनि जिउखौ बेमार आजारनिफ्राय रैखा खालामनायखौ जों नुबोदों। दा बर'फोरनि गेजेरावबो जों नुनो मोनो गोदोनिफ्रायनो जोंनि गेजेराव जोंनि साखाथियाव मोननाय हाग्राफोरखौ लानानैनो मैगं थाइगं एबा ओंख्रि महरै जाबोदोंब्लाबो नाथाय बेफोरा माखासे मानि गुन दंमोन बेखौ जों संनानै मोनाखैमोन। नाथाय लासै लासै बिगियाना जोंनो गियानखौ होनाय लोगो लोगो सोलोंथाइया जोंखौ होनाय लोगो लोगो जों नुबोबाय जे बे बबे बिफाङा बबे लाइफाङा जोंनि थाखाय मोजां मा बेमाराव जों हामो। जों नुनो मोनो जोंनि जारिमिनखौ नायहरब्ला जे जोङो बैसागो बोथोराव जे बोसोरनि जोबथा सानाव जों खुंखा जायो। अदेबानि खुंखाया रोखोमसे बिफांब्लाबो बेजों लोगोसे गोबांथार मानि बिफां लाइफांफोरखौ जों बुथुमनानै गोखा गोखै बुथुमनानै जायो। बिनि ओंथिखौ जोंनो होबोदोंमोन मा जोंनि आजै आजौमोना जे बोसोरनि बारलांनाय समफ्राव जोङो जानाङि बुस्थुखौ जाबोबाय मावनाङि हाबाखौ मावनायाव जोंनि देहायाव गोबां खहा जायो बे खहाखौ सुफुंनायनि थाखाय जादों आरो बेराफारसेथिं फैनो गोनां समफारिफ्राव जाहाथे जोंनि देहायाव जेबो बेमार आजार जाया बिनि थाखाय जोङो जानांगौ होननानै जों गोखा गोखै जाबोदों। बे नोजोरखौ नायोब्ला जों नुनो मोनो जे जोंनि मोनफ्रोमबो सानफ्रोमबो जिउआव हाग्रा होनना बुङोबा जों एकदम फिसासिन हिसाबै दुब्रि हाग्रानिफ्राय लानानै फाख्रि दंफांसिम गिदिर बिफांफ्रा जोंनि थाखाय गोनां आरो बेखौ जोङो संरैखा खालामनांगौ। दिनैनि थारिखाव दिनै सेरेगा फाउन्डेशननि गेजेरजों जुदि बेखौ संरैखा खालामनो थांनाया खोब मोजांनि बाथ्रा। आं दिनै बे नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों बुंनो नागिरो जे जोङो जिथु एफा एनै जों खामानि मावबोदों मुलि मैलानि मुलिफोरखौ देनानै सोरखौबा जोङो हेफाजाब होनो हादों सोरबाया जेंनायाव गोग्लैनायखौ जों रैखा खालामबोनो हादों। बे हिसाबै आङो दिनै रादाय होनो नागिरो जाहाथे बेहाय 100सो दंफां फुलिफोरखौ लाबोनानै बा 100सो रोखोमनि हाग्रानि दंफांफोरखौ लाबोनानै आं होफैगोन। आं बेखौ दिनै खोथा होबाय। बेयो जोबोरैनो गोनां जे जोंहा गैयिखाय जोङो जोबोद आंखालाव गोग्लैदों। दा जोङो मोननैसो बिफांनि मुं बुंनो हायो जोङो जे जायफ्रा बिफांफ्रा दिनै गैलिया आरो जोंनि इयुन जोलैया बेखौ सिनायलिया जाहोनाव गोनांथि दंब्लाबो बेखौ नांलिया होननानै जों बा मुलि दानफायनानै गारबाय बा मुलि होनानै जों बुथारबाय। अदेबानि जोंनि थाखाय गिख्रंथावसिन खामानियानो जादों मा जों मावनो लानाय खामानिया जाबाय मा मुलि होनानै जों हाग्राफोरखौ बुथारनाय जोङो नाङै होननानै माबादों आरो दा आं मिथिनायाव दिनैसिम रावबो बेखौ प्रिजार्भ खालामनायनि थाखाय सिन्था खालामाखै जों एटलिस्ट जोंनि समाजाव आरो दा नैबे रौता बायदि दिहिङाव बा रौता बायदि ओनसोलाव जुदि बे सेरेगा फाउन्डेशना मावोब्ला आं बेहाय जोबोरैनो मदद होगोन आरो खोब मोजां खामानि जादों होननानै आं बुंनो सानो आरो। आচ্ছা जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लानायनि मेन जाहैबाय जोंहा माखासे
मेडिसिनेल भेलु गोनां जिथु लाइफांफोर बे गोमालांनो हमबाय फारसेथिं बेजों लोगोसे जोङो आङो 2013 मायथाइयाव मोनसे ट्रेनिं मोन्दोंमोन एर'मेटिक एन्ड मेडिसिनेल प्लान्टनि सायाव आरसिटिनि दैदेननायाव मोनसे ट्रेनिं मोन्दोंमोन बे ट्रेनिङाव जों माखासे लाइफांफोर जायफ्रा दासिमबो माने गोदान मुगानि जिथु मुलि बेयाव माने खोब भेलु दं आरो डिमान्ड दं आरोना जायनि माने मोजां बिजनेस पारपसावबो बाहायनो हायो जेरैहाय हमना ला ब्राह्मिखौ मा ब्रेन'लिया जिथु मुलि बानाय जायो बेयाव फुरा बाहायनाय जायो जाहैदों दा आं बेखौबो मिजिंथिदों जे जोंनि एरियायावबो बेफोरबायदि मुलि दंफांफोरजों जाहाथे खेथि खालामो आरो इयुनाव माने मोजां एन्टारप्रिनियर ओंखारनो हायो आरो फारसेथिं जाहैबाय इडुकेसन सेक्टराव जेरैहाय PhD खालामग्रा माग्रा बहुत दंसै बिसोरबायदियाबो जाहाथे रिसार्च खालामफैनो जोंनियाव सुबिदा मोनो माखासे गोमालांनो हमनाय स्पेसिसफोरखौबो जोंनिफ्राव माने जोंनिफ्राय कालेक्ट खालामफिननो हायो बेखौ मोनसे मिजिंथिनानै नैबेखिनि फिसा हाबाफारिखौ जोङो दिनै स्टार्ट खालामनो लादों आरो बिथां धनुराम सारा अलरेडि बुंलांखाबाय बे जे माखासे गोदोनिफ्राय सोलिबोनाय ट्रेडिसनेल मेथडजोंबो जोङो फाहामबोनो हादों बा फाहामबोनो हागोन क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।